चिरांनि वार्ग एनडिबिफोरा धरना हाबाफारिनि गेजेरजों खुद्रिखांदों। चिरां जिल्लानि वार्ग एनडिबिफोरा दिनै बामोनगाव सेलेखागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव धरना हाबाफारि लानानै खुद्रिखांदों आरो बिथांमोना बुंदों दि बेनि दाया भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार। मानोना बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ 1 बोसोरनिबो बारा बारलांब्लाबो मोनसेबो मावनो हायाखै दिनैसिमबो। लोगोसे एनडिएफबिनि गायसनगिरि लोगोसे बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां दिनैसिम जोबथेसालियाव थांनानै दं। जायखौ दिनै चिरां जिल्लानि वार्ग एनडिएफबिफोरा रन्जन दैमारिजों लोगोसे गासै जोबथेसालियाव थांनांनाय माखासे वार्ग एनडिएफबिफोरा दासिमबो उदां जायाखै। बेनिखायनो गासैबो उदां जानांगौ होनना दाबि खालामदों। लोगोसे बिथांमोननि थांना थानायनि राहा लामा आरो केसफोरखौ थाबैनो फोजोबनायनि राहा लामा लायाबा फैगौ समाव मा जागोन बेखौ बुंनो हाया होनना हुमखि होदों। बेराफारसे बे गामिनि सुबुंफ्राबो बिटिआर गोरोबथा जाबायब्ला बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरिया उदां जानांसिगौमोन होनना बुंदों। लोगोसे दैदेनगिरिफ्रा थाबैनो रन्जन दैमारिखौ उदां जासिगोन होननाया मानो दिनैसिमबो उदां जायाखै होनना सोंथि खालामदों। बेखौनो बुङो जोंनि रन्जन सारखौ बिदाय सारखौ गनो होनो दासिम मानो गवा मा खारन बियो एसेबां मानि बिसोरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो प्रमद बर' सारमोन बिसोरो बुंबाय थायो गसिगोन बारा गोबाव गैला गसिगोन दासिमबो मानो जेलनिफ्राय रिलिज खालामनो हाया उदां खालामनो हाया मा खारन सिङाव मा खारन दं जोङो बेखौ नांगौ दासिमबो मानो रिलिज जाया जेलनिफ्राय दिनै गगोन गाबोन गगोन समफोर गगोन होनो दासिमबो मानो गवा जोङो बेखौ नांगौ बेखौनो जोङो खावलायो जोंनि मा होनो बिटिआर सरकार प्रमद बर' सारनिसिम आरो जोंनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बेखौनो खावलायो जोङो 15 आगष्टनि सिगांनो गनांगौ जोंनि सारा बेसेबांनाखि जोंनि यां सेंग्राफोर दङ जेलाव दासिमबो गनो हायाखै गोबां दङ गोदाव सोराव सोरबा न'खर गारनानै सोरबा फिसा फिसौ गारनानै जेलाव दासिमबो दङ दासिमबो गवा बेसे दुखु जोङो बेखौनो नांगौ थाबनो गासैबो गनांगौ बेसेबांनाखि दङना जेलाव दासिम बिसोरो गनो हायाखै बिसोरो दासिमबो जेबो उदांखौनो मोनाखै बिटिआर सक्ति मोननायनि मा ओंथि दं जेबो ओंथि गैया मा ओंथि दं बिटिआराव गासैबो जोंनि रन्जन साराबो सिगनेटरि हिसाबै बेबो थांबाय बेबो सहि होबाय दासिमबो मानो गवा जोङो बेखौ नांगौ एसेबां मानि जोंहाबो पाब्लिकफोर जानानै बयबो मदद दङ सापर्ट दङ बिटिआर जाबाय गोजोननाय दङमोन जोंहा मा गोजोननाय दं जोंनाव दिनै सारानो जुदि जोंनि एनडिएफबिनि जुदि गाहाय जुदि बिफाङा दासिमबो गवाबा जोंहा मा गोजोननाय दं बेयाव जोंहा गोजोननाय गैया बेनिखायनो जोङो 15 आगष्टनि सिगांनो जोङो सारखौ नांगौ जों डिमान्ड खालामो जोङो बेखौनो नांगौ बिदाय सार आरो बेसेबांनाखि जेलाव थानाय गथ'फोर दङ आरो जोंनि रन्जन सार 15 आगष्टनि सिगांनो गनांगौ जेलनि बेनि सोमोन्दैथ' बुंनो थाङोबा बेयो जोंनि दाय नङा बिनि दाया भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे बिटिआर सरकार जाय सरकारा जों एनडिएफबिफोरनि थाखाय मावनो गोनां दायित्व दङमोन एज पार द MOS मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्ट जाय दफाफोरा लिरजानानै दङ बे दफाफोरखौ दिनैसिमबो मावफुंनो हायाखै सरकार बिनि थाखाय जोङो दिनै बेबायदि आन्दलन खालामनो गोनां जादों बेनो दिनै सुक्तिया जादोंमोन 2020 मायथाइयाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दिनैसिमाव 1.5 बोसोरानो जालांबाय खिन्थु दिनैसिम रन्जन दैमारि सार जाय बिथाङा एनडिएफबि आफादखौ गायसनदोंमोन बिथां बायदि आरो जाय बिथाङा दिनै सुक्तियाव सासे सागानगिरि सिगनेटारि बिथाङा दिनै सुक्तिनि उनावबो जुदि जेलाव थानो गोनां जायोब्ला अब्ला बेथ' गनायनानै लानो हाथाव नङा जों आसा खालामदोंमोन सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि गासैबो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिफोर जायफोर बिथांमोना जेलाव दङ बिथांमोना गासैबो उदां अखराङाव फैनो हागोन नाथाय दिनै बेखौ जों नुनो हायाखै 1.5 बोसोरानो जालांबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय जों जेबो इनिसियेटिभखौ नुनो मोनाखै आरो इनिसियेटिभ जुदि लादोंमोनब्ला लादोंना लायाखै बेखौथ' जोङो डाउटफुल जानानै थाबाय दा गतिके 1.5 बोसोरनि उनावबो जुदि हगारनो हायाखैब्ला लादों होनबालाय मा जानो गतिके जोंहा मोनसे सन्देहजनक गतिके हगाराखैब्ला सरकार जुदि बिसोरखौ हगारनायनि
प्रसेसआव जुदि दङब्ला सरकारखौ जों दिनै खावलायनो सानदों बे मिडियानि गेजेरजों सरकारा थाबनो बेखौ एक्सपेक्टेड खालामनांगौ प्रसेसखौ आरो जोंनि रन्जन दैमारि सार लोगोसे जेसेबां लिडारफोर दङ केडार्सफोर दङ जेलाव दिनैसिमबो बिथांमोनखौ हगारनांगौ। बेनि गेजेरावनो जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनसे सेलाव दियानाब्लाखौ सिफ्ट खालामदोंमोन बेनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायावथ' जोङो बेखौ जोंल' नङा गासैबो बर' रायजो राजाफ्रानो नुखाबाय थांनाय 22 तारिख जुलाइनिफ्राय बे घटनाया जादों आरो बेखौ मिडियायै कागजे पेपारे बयबो रायजो राजाफ्राबो मिथिगौ बेखौ बुंनांगौ जोंहा गोदान खोथा गैला। जोंनि लुबैनाया बेनो नंगौ जुदि माखासे कनफिडेन्सियेल लेभेलाव जुदि भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि मोनसे सार्थआव जुदि खामानि मावबाय थादोंब्ला जों बेखौ बाख्नायगोन। नाथाय जुदि बिनि सोलायै माबा मोनसे नेगेटिभिटियाव नेगेटिभ मोनसे प्रसेसआव जुदि दङब्ला जों बेखौ मालाबाबो हजम खालामनाय नङा आरो जों जिरायनानै थानाय नङा। दायो जों आसा खालामदों जुदि गभर्नमेन्टआ जुदि पजिटिभ लाइनाव बिनि गहोजानायखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जुदि इन्टारनेलि कनफिडेन्सियेल लेभेलाव जुदि खामानि मावदोंब्ला जों सरकारखौ जों बाख्नायगोन आरो खावलायगोन जे थाबैनो जेसेबां हायो गोख्रैनो बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ लोगोसे गासैबो एनडिएफबि दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिम जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनांगौ। गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै ओइचएस गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबु दं। फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो। मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो। जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399। बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार।